इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै फैनायफोर दङ। आइथाबारि बर' समाजाव बारग' बिटिसि सिफ हाग्रामा महिलारि। क'क्राझार लकसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेलनि गेजेरजों जयनिं लानाय हाबाफारि। मथनगुरि ब्लक हिसाबै जोबोर मोजां, गासै जाति जनगोष्ठीफोराबो बाहागो लादों। रायजोफोरनि लोब लोब ओंखारबोनायखौ नायोब्ला एमपि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ हानजाया जोबोर मोजां। इउपिपिएलआ देरहाया फेक्टरानो नङा जोंजों जुजिनो हानाया। क'क्राझार लकसभायाव पलिटिकेल पार्टी दासिमबो मोनाखै, नुवाखैबो आरो नुनायबो नङा। हिसाब गैयै पार्टी नागारनानै जोंनि बिपिएफ दोलोआव फैबाय। दिनैबो आइथाबारि बरसभायाव 100निबो बारा जयनिं जायो। बिजाथि खाम्फा बरगयारिया देरहानाया रोखासै। मथामगुरि ब्लक हिसाबै मिटिं खालामनानै आं जिखिनि मोनदों खोब मोजां, गासिबो जाथि जनगोष्ठीयानो फैजोबदों। खोब पजिटिभ मानसिफोरनि जिथु मुड लानानै ओंखारबोनाय बेफोरखौ नायनानै जों बुजिनो हायो जे बिपिएफनि थाखाय भबिष्यत माने बे एमपि इलेक्सना बिराद मोजां जागोन आरो बयबो जाथियानो फैजोबदों आं नुदों। इउपिपिएल देरहाया बेवहाय खुनु फेक्टरानो नङा जोंजों जुजिनो हानाय। क'क्राझार लकसभायाव खुनु पलिटिकेल पार्टी आं मोनाखै दासिमाव बा दिनैसिमाव आरो नुनायबो नङा। इलेक्सना गोबां दोलोनिफ्राय इउपिपिएल नागारनानै बा बिजेपि नागारनानै बा कंग्रेस नागारनानै जोंनि दोलोआव हाबनाय हिसाब गैयै जाबाय। दिनैबो बेहाय 100 जननि बारा इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै फैनायफोर दङ आरो बिनि सिगाङावबो बै दक्षिण हावलियावबो बेबायदिनो प्रग्राम जादों। मिटिं जोबखांनानै 100नि बारा इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै जोंनि दोलोआव हाबफैदों। मथथे बिपिएफ हिसाबै खोब मोजां, खालि मथामगुरि समस्ति नङा एन्टायार क'क्राझार लकसभा हिसाबै बिराद मोजां जोंना दे। मानसि जाया, बिसिनाव मानसि जाया, रावबो थाङा आरो जुदि थांदोंब्ला बेखौ 500 थाखा हाजिरा होनानै लाना थांदों बिसोरो। 500 थाखा हाजिरा होयै होयै बिसोर मानसि लाना थाङो, बेखिनिल'। 2 लाखनि गोजौआव देरहागोन खाम्फा बरगयारिया दे।